अनजालिनि सायखं नोंथांमोन बयखौबो बे खन्थाइयाव बरायनानै लाग्रोबाय। खन्थाइखौ लिरदों आलु बसुमतारी, पूर्व दमगाव डिस्ट्रिक्ट चिरां। फैदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो खन्थाइखौ जागायनोसै। फुंबिलि जारौ साननि मिनिखैरोजों दाउसिन दाउला मेथाइ रोजाबदों। सोमखोर मिथिंगा हाजो थिला समायना लाजिस्लु महर लादों। हाजो साखाथिजोंनो स्राय स्राय बोहैलांदों जिरि जिरि साम दैसा। गावजों गाव नों दानागार आं दानागार बिमानि आखायाव हमथा हमथा। बै दैसानि अन्थाइ थाफायाव दङ आं हारसिङै गोमजोर जिरायना। नुदों नोंखौ साया माया नुफा माफा। सात दान्दालि हसारनाय खानाय गावदां। जेब्ला आं नोंखौ अराय मोननो खाथियाव थांनो गोबाख्र' फैयो, अब्ला नों आंनि थाइनै मेगनखौ आनज्लेद खालामो स्रोद गोमोरलाङो। थेवब्लाबो नोंनि सिगाङाव बाथ्रा फंसे बुंदोंमोन आं, नोंखौ मोजां मोनो होनना। नाथाय नों खोनादोंना आंनि बुंनाय? मानोना दा नोंदि मायानि सायखंसैसो। थायो नों बबेयाव रजे आलाय सिलाय। नुजादि फैदो मोगथां महरै आंजों खेबसेल'। नागिरबायो आं नोंखौनो हाथा हामा। गोरबोआव गोथार अननायनि थफ्ला लाना। दाफै दाफै नों जिउनि रजे सायखं जाना साथा माथा। गिख' आंनि बिखाया बागदावखाङो नोंनि थार समायना महरखौ नुयैयाव। फै नुजाथि फैदो रजे आंनि सेराव। बोजबना लागोन आं गोरबो बिखायाव। दाथासै नों अरायनि सायखं जाना। आंखौ जेब्लायबो थाखुमा थाखुमा। एसेनोसै लोगोफोर। जुदि नोंथांमोनाबो खन्थाइ हरनो गोसो दंब्ला हरनो हागोन। आरो लोगोसे आंनि बे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामगोन होनना आसा आरो मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों।